जों दिनै आरो कायसा खबर खानाय जों सफायखा कारण अब करबुक साब डिभिजननि आन्दार फायो अ बिसिनि मुंखौ आंखा लेवासरा अरने कायसा कामी गर्जन तिला कामिगो और कायसा बरक थैजा के थैमाने क्रिप 4 दिन या 5 दिन थांखा के और जोंतिनि और फायने किसा बर नर एमनि जे अवस्था जाया हायबे जोंतिनि फायै जों कायसा सुबा सुरनाने फायका सिनि करबुक साब डिभिजन तिप्रा मथानि तुरतिखा इनका और महै खलायै जे बिनि लांमा चमानि बिसिं दिनरनो इनफरमेशन ए खबरक साबरक रैनर महै फायमानि और ओ काबिनी कायसा सिनि चेयरमैन दंगो तिप्रा मथानि चेयरमैन के बिनि तुरतिखै खबर माखा बरो साबायका एकदम गरिबनि इको तकसिनि बुस उंक्लोगनो दंगो बिनि न एकदम जाया जों नखा बायथांसिनि मखल बायथांमानि नखा एमन जे अवस्था जाया के जों दिनै फायसिनि तिप्रा मथानि फायै जों किसा सुबासु रिरो फायका ताबुं नरनि वान छुंमानि गताम नरक जे नरनि जे पार्टी खाइ तंनायनो सिमदा महै के नायना आलका खाइ तंनाय रंग मदब नरक महै खलाय चुबालाय दं जों जे सिनि बुबाग्रा सामानि सिनि बुबाग्रा जे आइडियोलॉजी तो ते खलायमानि और मुसलमान चाकमा हिंदू जमातिया देवरमा हिने हायके नाइया जे बुबाग्रा जे साकलायमानि अबा हायके केनो जों कोनो पार्टी बाय जों डिवाइड करै कोनो जाति बाय जों डिवाइड करै सिनि यागो जे इनफरमेशन सपै के जों जतो जागरा जों सुबासो रिरो और पार्टीनि कोनो बेटाबेट करै जातिनि बेटाबेट करै ओ थैथांनि मुं हंका बिनि मुं हंकाय बालिचान चाकमा बाजिचान चाकमा बिनि मुंके बो साइदिनि आगे संसार याकारि थांका के जों जखनते खबर माने जों तिनि फायै इंटरव्यू बोला लेखा बरबर जों सालेखा नरनि तिनि जे बरनो चुबा फेमिनि चुबा मुंको ताम नर जाखा जों तिनि बरनो फायै माइरं रिरो फायका के मै कतन किसा के थग्रक जे नांमाने जों जे मानसा जरा जों बरनो रिरो फायका